खुलुमबाय बयखौबो मानगोनां नोंथांमोन आं प्रेक्टिकेल बसुमतारी खौरां होनो गोनां बाथ्राया बेनोदि फैबाय थानाय 3 फेब्रुवारि 3 तारिख फेब्रुवारियाव आङो गहपुरनि विजयपुर मावरिया प्लेग्राउन्ड ककिला सेन्टाराव थांगासिनो दङ बेयावहाय 7थि एनुवेल कनफारेन्स गहपुर बड' पर्टेल एसोसिएशननि आरो 5थि एनुवेल कनफारेन्स सनितपुर डिस्ट्रिक्ट बड' कालचार एसोसिएशननि जुथुम्माया जागोन 2-3आवहाय 3 तारिख मोनाबिलियाव आङो बे जुथुम्मायाव नुजाथिगोन मेथाइ खनहैगोन डायलग फंनैसो बुंहैगोन बेनि थाखायनो गहपुर हालामनि सनितपुर हालामनि मानगोनां नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायहरबाय आंजों लोगोसे रंजाफैनो मोसाफैनो आरोखि गोजोन्थों बयखौबो खुलुमबाय बयखौबो मानगोनां नोंथांमोन आं प्रेक्टिकेल बसुमतारी खौरां होनो गोनां बाथ्राया बेनोदि फैबाय थानाय 3 फेब्रुवारि 3 तारिख फेब्रुवारियाव आङो गहपुरनि विजयपुर मावरिया प्लेग्राउन्ड ककिला सेन्टाराव थांगासिनो दङ बेयावहाय 7थि एनुवेल कनफारेन्स गहपुर बड' पर्टेल एसोसिएशननि आरो 5थि एनुवेल कनफारेन्स सनितपुर डिस्ट्रिक्ट बड' कालचार एसोसिएशननि जुथुम्माया जागोन 2-3आवहाय 3 तारिख मोनाबिलियाव आङो बे जुथुम्मायाव नुजाथिगोन मेथाइ खनहैगोन डायलग फंनैसो बुंहैगोन बेनि थाखायनो गहपुर हालामनि सनितपुर हालामनि मानगोनां नोंथांमोनखौ बयखौबो गुरै खावलायहरबाय आंजों लोगोसे रंजाफैनो मोसाफैनो आरोखि गोजोन्थों बयखौबो